खुलुमबाय स्टुडियोआव दं आं उदांस्रि मोसाहारि। देग्लाय गिबि खेब खैलाजुलि एफसि लीग टुर्नामेन्टनि बानजायनायाव खुंफुंजानाय जोलुर बादायनाया मैया जोबनानै थांबाय। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय राङापारा हालामनि खैलाजुलिनि लकेश्वर ब्रह्म गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव देग्लाय गिबि खेबनि थाखाय खुंजानाय जोलुर बादायनाया थांनाय 9 सेप्तेम्बरनिफ्रायनो जागायनानै मैया जोबनानै थांबाय। आरो बे जोबथा बादायलायनाया अनसुमै एफसि आरो खैलाजुलि इउनाइटेड एफसिनि गेजेराव जानानै थाङो। आरो बे खैलाजुलि इउनाइटेड एफसिआ 1 गल सोनो हानानै अनसुमै एफसिखौ फेजेननानै देरहासार जानो हायो। खैलाजुलि इउनाइटेड एफसिआ देरहासार जानो हानानै सेथि बान्था हिसाबै 10,000 रां मोननो हायो। बे फाइनाल बादायलायनायावनो सनितपुर जिल्ला एफसिनि लोगो आफादगिरि रुपम दैमारि, सनिराम नार्जारी बिथांमोना बाहागो लायो। जोंनि खैलाजुलि इउनाइटेड एफसि बे खेलाखौ जोङो गोबां बोसोरनिफ्रायनो नैबे लकेश्वर ब्रह्म गेजेर गोजौ फरायसालिनि प्लेग्राउन्डआव होनानै जोंनि खैलाजुलि हालामनि माखासे लाइमोनस्रि बिथांमोनखौ मोजां गेलेगिरि हिसाबै दिन्थिफुंनानै आरो जोङो गोजौआव दैथायहरनो थाखाय गोबां नाजादोंमोन। नाथाय माखासे जेंना जेंसिनि थाखायनो आरो जोंनि माखासे दैज्लां समनि प्लेग्राउन्डआ मोजां नङिनि थाखाय जोङो गोबां बोसोर बे खेलाखौ होनाय जायाखैमोन। दिनै जोङो बेबायदि थायोबा जोंनि लाइमोनस्रि बिथांमोना बा उन्दै फंबाय बिनानावमोना जोंनि जायगानिफ्राय मोजां गेलेगिरि हिसाबै ओंखारनो हानाय नङा। बेखौ साननानैनो जोङो खस्थ' खालामनानै जोङो बे खेलाखौ होनाय जादों। लोगोसे जों सानदों बे खेलाखौ होनाय लोगो लोगो जोंनि माखासे फरायसा फरायसुलिफ्राबो मोजां गेलेगिरि बिथांमोननि खेलाखौ गेलेनायखौ नुनानै थुलुंगा मोनदों। आरो लोगोसे फैबाय थानाय समफ्राव जोंबो जोंनि नैबे लकेश्वर ब्रह्म गेजेर गोजौ फरायसालिनि प्लेग्राउन्डनि अनगायैबो जोंनि हालामाव गुबुन फिल्डआव खेलाखौ होनानै जोंनि बर' हारिनि गेजेराव माखासे मोजां गेलेगिरि जोंनि बर'नि मोजां गेलेगिरि हिसाबै जोङो दिहुननानै जोंनि आनसलिक लेभेलनिफ्राय लानानै डिस्ट्रिक्ट लेभेलसिम, डिस्ट्रिक्ट लेभेलनिफ्राय लानानै स्टेट लेभेलसिम, स्टेट लेभेलनिफ्राय लानानै अल इन्डियासिम आरो अल इन्डिया लेभेलाव सेलेक्सन जानानै इन्टारनेसनेल गेलेहैनो हागोन बेखौ मिजिंथिनानैनो जोङो नैबे गेलेनायखौ होनाय जादों। उन समाव जोङो जोंनि नैबे खैलाजुलि इउनाइटेड एफसि निफ्राय बोसोरफ्रामबो जोङो थासारिखौ नायनानै आरो बोथोरखौ नायनानै जोङो बे खेलाखौ होलांबाय थानो थाखाय जोङो आखायाव लानाय जाबाय। दिनै खैलाजुलि इउनाइटेड फुटबल क्लाबनि दारै फुटबल टुर्नामेन्ट मोनसे जानानै थांबाय। बेहाय खैलाजुलि एफसि हानजाया देरहानो हादों। बे आं बिथांमोनखौ गिबियावनो साबायखर बावदों। आरो जाय बिथांमोना रानार्स जाबाय बिथांमोन अनसुमै क्लाब बिथांमोननिसिमबो आङो साबायखर बावदों। मोननैबो हानजाया मोजां गेलेदों। आं बेखौनो बुंगोन बेबायदि मोनसे जायगायावहाय खैलाजुलि इउनाइटेड फुटबल क्लाबा जाबायदि मोनसे खेल बानजायनानै रायजोफोरनि गेजेरावहाय लोगोसे गेलेगिरि बिथांमोनखौ थुलुंगा होबाय। जोंनि इयुन जोलै बिथांमोननो जाबायदि मोनसे खेला दिन्थिनानै थुलुंगा होबाय बिथांमोननिसिम साबायखर बावदों। उननि समावबो मोननैबो हानजाजों लोगोसे बेबायदि कमिटिया आरोबो खेलखौ बानायलांबाय थागोन, फाथिलांबाय थागोन आरो बेनि गेजेरजों फैबाय थानाय इयुन जोलैनो थुलुंगा होलांबाय थागोन। आं बेखिनिखौनो जिहेतु गोबां लाइमोनफोरा गेलेनायफोराव गोबां खम जालांदों। दानि सेंग्राफोरा एबा सिख्लाफोरानो जा फ्राय मबाइलाव बेस्थ' थाबाय। बायदिसिना गाज्रि समाजारि बेरेखा खामानिफ्राव बेस्थ' थादों। बेयाव थानानै जोंनि गेलेनाय हुदाफोरा जोंहा खमायलांगासिनो दङ। बेखौ लानानै जोङो
बुंनो नागिरगोन जाय बिथांमोना दिनै गेलेनानै मोजां मोनो बिथांमोना आखायाव मबाइल लाना गेम गेलेबाय थायालासिनो फिल्डआव ओंखारबोनांगौ आरो दिनैनि गेजेरावहाय फिल्डआव प्रेक्टिस खालामनायनि देरै गावनि जिउखौ सुंथानो हायो आरो बेजों गावनि न'खरखौ दालांनो हायो बेखिनिखौनो आं खावलायगोन आरो बयबो ओरैनो थायालासिनो दुकान गलायाव थायालासिनो दालांफोराव फिल्डआवहाय ओरैनो जिरायबाय थायालासिनो फुटबलखौ आथिङाव लानानै प्रेक्टिस खालाम आरो बेजोंनो गावनि जिउखौ दालांनो हागोन दिनै दङ खना खनला गोबां रोंगौथि गोनां जोंनियाव सेंग्रा सिख्लाफोर दंसै नाथाय जोंनि स्कपखौ मोननो हाया बेनि थाखाय जोङो गावआ ट्राइ खालामनांगोन आरो ओनसोलनि गोरों बिथांमोनाबो जोंनो जायगाखौ होनांगोन बेबायदिनो फुटबलफोरखौ फाथिनांगोन लोगोसे जोंनि क्लाबफोरा आरो जोंनि फुटबल टीमफोरा डिस्ट्रिक्ट लेभेलावहाय साब डिभिजन लेभेलाव जितु लिग जायो ए डिभिजन बि डिभिजन सि डिभिजन बेबायदि डिभिजन गेलेनो लिग खेला गेलेनो थाखाय जों रेजिस्टार खालामना लानांगोन आरो बेनि दारैनो गावखौ सिनायथि होनांगोन लोगोसे डिस्ट्रिक्ट प्लेयार स्टेट प्लेयार जानानै जोङो गेलेहैनो नांगोन लोगोसेनो जोङो गिदिर गिदिर क्लाबफोरा जेरैबायदि जोङो ट्रायल होयो बे ट्रायलआव जेनेबा गावआ बाहागो लाहैनायनि गेजेरजों जोङो जाय गेलेगिरिफ्रा गोरों बिथांमोना जायगाखौ मोननो हागोन